Halo. Tension. Hah? Ekspor ke sekarang tuh nama? Tuh, nanti ini ekdom market dong, gedan mesti benar sih nanti. Hah? Ada. Hang nama? Hang na? Enggak. Thang boleh. Let's go to market today. Delhi ini सबसे कम दामनि मार्केटा इनो आरो ना सरजनी नगर मार्केट wah मानसिफोरा हा मानसिफोरखौ नाया मानो कत नुबाय ओरैबायसा मानसि 200 150 बेवहाय दामफोरा बाङाय एसे खमबाबो मालफोरा इमान गाज्रि नङा एकदम बरियाबो होनजाया किन्तु मिडियाम लेभेल आरो जाय बुस्थुफोरखौ नोंथांमोना जुदि बायबायसे चेक खालामनानै बाय जुदि सोरबा फायोब्ला बे बाजाराव हाबबाय सरजनी नगर मार्केट दिल्लीनि एकदम सबसे चिपेस्ट मार्केट आरो बेस्ट मार्केटबो होनना बुंजागोन जाय नोंथांमोना जुदि 2000 सो लाना फैबानो नाय बेफोर जा 150 ना बेबायदिनो इमान मोजां ड्रेस नायनाय इमान एख' गाज्रि नङा थारमाने मोजाङानो आरो मालफोरा किन्तु मा चेक खालामना लानांगोन आरो मोजां नायनानै लानांगोन बेबायदिनो नोंथांमोना जुदि गांनैफोर लायोबा आरो बार्गेनिं खालामबावनोबो हायो जुदि 300 जायोबा 250 होगोन दे ओरै रखमबाबो बेफोरबायदिबाबो हरो आरो हेलो सार हाय हेलो हाबनोनो हाया ओरैबायसा मानसि हा बेसां इयो 200 फोरनि नै लोगोफोर लं कोट मोनगोन आरो बेफोरबायदि 200 मानसिखौनो मन'आ नोंखौ इयो কিন্তু পরে রেন্ডা কালার চাই কম না कलर मिल जाएगा वो दे ना कलर देखने लगे हैं अच्छा इधर भी ले लेना फोटो हम लोगों का ढूंढेंगे अच्छा हेलो भैया कितना है इसका प्राइस देख लो 750 का है सर 750 बहुत ज्यादा ये देख 750 वाला हाँ सरोजनी नगर ने मालफोरा इदिना इतना पुराना माल क्यों देता है कितना भैया इसका हाँ सर जी कितना बोला इसका प्राइस रेट तो लगा दूंगा आपको बहुत सस्ता लगा दूंगा आपको ठीक है खाली मेरा बोनी करा दूंगा सर गर्मी होगा और क्या ठंड 2 किलोमीटर दूर भागी ये हाँ यहाँ से ये जम्मू लेह लद्दाख भी जा पाए बहुत प्रॉपर साइज बस दाम बोलिए ना 850 ये बड़ा है 850 देने वाला दाम बोल लेके जाऊंगा 800 इसको नहीं माल का नहीं फार्स्ट साइज पर 600 डॉलर है लोगोफोर माबायदि नुदों नायनो कहीं कटा फिरे दागी ठीक है माला हेपी दा मोननायखाय कमसे कम तो गान मोनसिगोन बे हेपि नङा नामा गैयानो मोनबा गाननो खनसे मिनिना होदो होनबा लोगोफोर जायफोरा गथ' गोरलैफोर दङ बेफोर दा फायखादे लाबोफाखा आरो गथ'फोरखौ खस्थ' मोनगोन आरो कारन नोंथांमोना नुखादो जाबायसे भिर जायो मेलायावबो बेफोरबायदि भिर जाबावा खोमा इमान ओरैबायसा भिर जायो बेवहाय खम दामाव मोनो खायसेफोरा जुदि 2000 होनानै गांसे बायोबा बेवहाय 2000 आव बहुत खान मोनगोन दा 10 खानबो मोननानै खम दामावनो मालफोरा किन्तु इमान गाज्रि नङा मोजाङानो खायसे कम्पानिफोरा तारमाने जिफोरखौ भेलिडिटी थांनायनि उनाव रिजेक्ट खालामोना बेफोर जिफोरखौ तारमाने बेवहाय मोनो आरो
मोजाङानो नायनानै लानांगोन चेक खालामनानै लानांगोन मोजां मालखौनो मोनगोन सेजौ बाजि सेजौ बाजि नङा बे लाइननिया 100 बे नैथिंनिया लाइना 100 बाजि लोगोफोर माबायदि नुदों कम्बल बोरायानोसै आरोना आंजोंबा समायदोंना समायाखै 600 लादों बार्गेनिंबो खालामजायो बेसेबां बिदोंमोनथाय बावलायलांबाय आं लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम लाइक हर कमेन्ट हर बिदिब्ला बाय दै गुदुं गिलाससे लाबो होनदो दै गुदुं गिलाससेलाय लोंनो दिनै मोननायखाय सम बिखुन बिग्रा फैदोलै बेलेग दिनाबा जुदि बा ओइ लाला लोंनायानो मारैसो जाबावलायो ड्रेस मोननायखाय बिसोर फुरथि खोमा मालाय हिनजावफोरनि सभाब मोनबाल' मोजां मोनाबा एख' मोजां नङा दा लोगोफोर